बिनिफ्राय लोगोफोरजों माने नैबे दैखरा बेसे गोथौ नायनो नागिरदों आरोना नै जोंना फंबाया माने आइजें आइलाफोर लाबोखाजोबनानै दोनफैबाय आरोना जेनेबा संसार जानायाव मा मा बाहायो नै जोंहा लेन्थनबो दंबावोसो साइकेलजों बेरायनो बरिया ना आसोल बरियाखा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे भिडिअआव बयखौबो गोसो गोथार बरायबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर सोर फैयो नैबे जोंहा 57थि बोसोरसालिया जथुम्मा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि माने प्रग्रामा जोंहा जानो थांगासिनो दं बावला नै गाबोन सानसेल'सै आरोना दिनै 11 गाबोन 12 सानसेल'सै आरो 13 14 15 16 जागोन आरोना नोंथांमोना सोर सोर फैयो कमेन्ट खालामहरबानो जाबाय दा आङो नोंथांमोननो माने नाइट भिउखौ देखायनो नागिरदों आरो भिडिअनि गेजेरजों मोनायावहाय माबायदि नुयो नोंथांमोनहा नायलांबाय था ओमफ्राय गिबियावनो अननानै लाइक खालाम ओमफ्राय बिनिफ्राय जाय गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थौदे लोगोफोर जोंहा ओरैथिं दतमा थांबाय बिनिफ्राय जोंहा ओरैथिं नै साहाथिं दाङारकुथि थांबाय बिनिफ्राय ओरै मा होनोमोनलाय बंसिगाव गेलागुरि थांबाय आरोना लोगोफोर नै गेटआ बेनो लोगोफोर नै मोनायाव माबायदि नुयो माने लाइट होआखै आरोखि ना बेवहाय जोंहा बे गेटआ माने नैबे दतमानि सानजाहा जायो आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो दा एगजिबिसन हाबग्रा गेटआव फैबाय आरोना नैबे एगजिबिसननि गेट दाबो कमप्लिट जायाखै गाबोन सानसेल'सै बेवहायनो कमप्लिट खालामनांगोन आरोना ओमफ्राय जोंहा ओरैथिंजाय माने टिकेट दानग्राया ओरै जागोन सानजा साइडजों आरोना ओमफ्राय आङो दा सिङाव हाबनानै एसे देखायनोसै एगजिबिसन गेटनिखौ माने औवाजोंनो होथारबाय इन्जुर हेबनाय इन्जुरनि बायदि दानखाव स्क्रुब होबाय आरोना नै बरिया नुदोंना लोगोफोर आङो दा माने बर' न'खराव फैदोंमोन ओमफ्राय नै माने लाइट गैया खोमसिसो आरोना आं ससे हाबना देखायनोसै रावबो गैया नै बिनिफ्राय लोगोफोरजों माने नैबे दैखरा बेसे गोथौ नायनो नागिरदों आरोना नै जोंना फंबाया माने दै सुहुद गैला थौलेसो आरो ना मानसि थोरोबनाया थोरोबगोन आरोना नैबे बे बिनिफ्राय सिंसिम मा थोरोबगोन बेवहाय नै आं खोन्थानि गोलेर सोनानै दोनफैनांगौ गोलेर मासे ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा माने बेवहाय बर'नि आगजुफोर आइजें आइलाफोर लाबोखाजोबनानै दोनफैबाय आरोना जेनेबा संसार जानायाव मा मा बाहायो नै जोंहा लेन्थनबो दंबावोसो आरो नै मा दं सान्द्रि मा होनोमोनलाय खदाल गाहेन बायदिसिना गासिबो जथर मै गासिबो दंजोबो आरोना बेखौहाय जोंहा अबेहाय आलायना दोनो आरो नै जोंहा नैबाव दंबावोसो नै बाख्रियाव नै नायदो नै थेमाय ओमफ्राय खन्था ओमफ्राय ओरैथिं नै नैबे मै ना मामोनलाय मोसौ माबानायाव गाहेन दङ ओमफ्राय मा होनोमोनलाय नांगाल दङ आरोना लोगोफोर जोंहा माने एगजिबिसन सिङावहाय दाबो माने मोजाङै साजायजोबनो हायाखै आरोना माने दासो बानायगासिनो दं ओरैथिं नै देखायहरलाय एसे हरैथिं बिथिं दासो बानायगासिनो दं आरोना नैलाय नै मोनासो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना नायनो इन्टारेस्ट मोनाखैबो जानो हागौ माने आं मेन बुस्थुखौनो खेफैयाखै आरोना गेट माखासे दंबावो आरोना ओमफ्राय मेन केन्डेल माने लाइट नैबावहाय गेजेरावहाय बा अबेहायबा ओरै लाइट गोजौ होनानै ओरै गाहायाव गावख्लायबासो मोजां नुयो नालाय माने दानो माबाथ'नाय नङा खोमा गाबोन बानायगोन जिखुनु जाया आं नोंथांमोना आपडेट होबाय थागोन आरोना भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जायो बेनिफ्राय जों दा माने एगजिबिसन एरियाखौ नायदोंमोन नोंथांमोननो नै एसे देखायहरलाय एगजिबिसन एरियाया मोनाबाबो एसे लासैनो बेफोर एगजिबिसननि माबा दखान बायदि जाहैबाय आरोना एसे ओरै खायलें लावदो ओरै फुरा ओरै माने गुवार आरो गुवारा साइथआव सभा दाख्लै साइथआव सभा जानाया बेनिफ्राय एसे फिसासिन आरोना ओमफ्राय दा जोंथ' माखासे बे भलिबल खेला गेलेगोन जायगायाव थांनानै देखायनोसै थ' बेनिफ्राय लोगोफोर साइकेलजों बेरायनो बरिया आरोना नायदो नै जों साइकेलजोंसो फैदों नालाय आराम खाथि नालाय साइकेलजोंनो बेरायफैबाय आरोना ओमफ्राय जों दा गेटआव थांसिगोन मोनसे गेट दङ नालाय नै मोनायाव बरिया नुखायोलै जोंहा ओमफ्राय नै ओरैथिंजाय डेलिगेट मिटिं जागोन आरोना आङो सिङाव हाबबाय थाला बे नैबे भिउआनो जाहैबाय जोंहा जायगा एरियाया जाबाय आरोना बै मेन केन्डेल मेन स्टेज मेन केन्डेलसो होनबाय थाफ्लाङो आङो नैबेयो फ्लेग दिखोगोन जायगा माने बेवहाय मोनबेसे आनसलिक दङ बेनि माबा
मेम्बारफ्रा माने प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा फिरफिलाव रायहोगोन आरोना ओमफ्राय जायगाजों थांगासिनो दं आं वाइड एंगोलाव होदोंमोन नालाय नै दा बे 1x होबाय आरोना मोजां नुयो 1x बा ओमफ्राय मेन केन्डेला हौस बैयावसो मेन पेन्डेल बानायगासिनो ओमफ्राय बेयाव गेट मोनसे दङ र' नैबेलाय लोगोफोर नै मोनसे गेटआ माने बे मेन पेन्डेलजों हाबलांबाय आरोना साइकेलजों बेरायनो बरिया ना आसोल बरियाखा बार स्रो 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 नांनायजों बरिया मोनो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै नामाथाय र' आं माने जे जायगायावहाय भलिबल खेला जागोन बे खेलाखौ माने जायगाखौ देखायहैनो नागिरदों आरोना बिराद गिदिरलै नै साइकेलजोंसो बरिया बेरायनो ओइ थांसै ओमफ्राय जोंहा नैबावहाय भलिबल खेला जागोन आरोना ओमफ्राय सोरनि नामावहाय नै मार्टियार्स थुब्लाव ब्रह्म मेम'रियेल स्पर्ट्स ग्राउन्ड्स आरोना जोहोलाव सोमब्ला बसुमतारी भलिबल कम्पिटिसन एन्ड मार्टियार्स गाइड हेलेना काबाडि कम्पिटिसन 50-70 एनुवेल कनफारेन्स अल बड' स्टुडेन्टस इउनियन्स नै देरना नायना लादो लोगोफोर बेवहाय माने भलिबल गेलेनायनि थाखाय आरोना सोर देरहायो नायनोसै अबे डिस्ट्रिक्टआ देरहालाङो क'क्राझाराव हनै गेलेगोन क'क्राझारथ' गेलेखागोन बेनिफ्राय बुंनो हाथ'वाना बेनिफ्राय जोंहा कम्पिटिसनाथ' मेरला दङ भलिबल गेलेनाय काबाडि गेलेनाय काबाडिया बिदिनो जागोनदां बेनिफ्राय मा होनोमोनलाय मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय बेनिफ्राय मोसानाय बादायलायनाय आरोना दा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आं नेक्स्ट भिडिअ खनसे लाबोबावगोन आरोना बे बानायनायनि जेनेबा गाबोन सानसेल'सै नालाय समफोर नालाय जिखुनु जाया गाबोन बानायनो हागोन ना हाया नायनायसै ओमफ्राय गाबोन बानायनो हायाबा अखानायै प्रग्रामनिफ्राय बानायनोसै आरोना दा जोंहा माने गाबोन हाबा दङ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय जाय आंनि रेगुलार भिडिअ नायो गाबोन हाबायावसो थांगोन आङो जों लागोनिफ्राय हिन्जाव गोदान दोनलांनांगौ जालायबाय आरोना इन्जय खालामसैलाय बेवहाय दा भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर दे जाय साबस्क्राइब खालामनो गोसो खालामदो आरोना थेंक इउ फर वाचिं बाय साइकेला नालाय माबायदि होगासिनो मानसिखौसो देरसिन नुयो साइकेलनिफ्राय वाइड एंगोलाव होबावनाय नोंथांमोननि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय बयखौबो सिनायला आं दा नोंथांमोना सिनायनो हानाय नंला आङो गुवाहाटिनिफ्राय फैदों आरोना गुवाहाटिनिफ्राय फैनानै आङो दा नै लागाव आदा साइकेला नै माबा जुबिन बिबौ सालायग्रासो